हास्थायो। जोङो दादगारि हाथिसार ओनसोलाव थानाय जोङो सुबुंफोर, जोंनि बे हाथिसार ओनसोलाव गैयालाबो जोंना 20थासो गिर्जा दङ। दा जोङो बे मोनथाम मण्डलिजों जोङो दिनैनि बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। जिहेथु जोङो मोनसे फैबाय थानाय प्रग्रामाव जोङो लोगो लालायनो हाया, बेनिखायनो जोङो दिनैनि बे डिसेम्बर 5 थारिखआव बे एडभान्स जे प्रि क्रिसमास, बेवहाय जोङो फ्रि हिसाबै जों लोगो लालायनो हायो, रंजालायनो हायो। बेखौ लानानै जों दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलि आरो खाग्राबारि बेप्टिस्ट मण्डलि ओमफ्राय तुरा बेप्टिस्ट कनभेनसनजों दिनै नैबे प्रग्रामखौ जोङो खालामनाय जादों। आरो बेवहाय जोङो सेलिब्रेसन हिसाबै जोङो इसोरखौ बाख्नायदों आरो रंजादों। आरो दिनै बेवहाय जोंनि अल दादगारियाव जेसेबां मण्डलिनिफ्राय खृष्ट सिबियारिफोर दङ फैदों, बेनिफ्राय तुरानिफ्रायबो गार'लसनिफ्राय 3 बिथांमोनहा बे प्रग्रामाव दङ। बेनिफ्राय बेबायदिनोसै आरोखि जोंनि बे खाथि खालायाव थानाय बेक्तिफ्रानो। सान्थियाव जों जिउ खांनो हास्थायो, नाथाय सान्थिया जोंनिफ्राय जेब्लायबो दोरोदनानै थाङो। आङो बे क्रिसमासनि गेजेरजों बेखौनो आङो फोसावनो सानो, जिहेथु जोंनि रंजानाय सेलिब्रेसना बेनो, जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां बेथलेहेम जिथु इजराइलाव जोनोम जादोंमोन, आरो बियो जे मानसिनि पापखौ सुस्रानो, मानसिनो सान्थि, गोजोननाय, रंजानाय, बासायजानायखौ होनो बियो फैदोंमोन। जोङो बेखौ फोथायो आरो बेखौ लानानै जोङो दिनैनि बे दिनखौ सेलिब्रेसन हिसाबै जों रंजादों। आरो सान्थिनि राजा जानायखाय जिसुआ जोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ होनो थाखाय बे मुलुगाव जन्म जाफैदों। आङो सानो जिहेथु जोंनि बासायजानाया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जुदि फैदोंब्ला गथै बुहुमाव थानाय बा जोंनि अल इण्डियायाव थानाय खृष्ट सिबियारिफ्रा आं सानो बे जिसु ख्रिस्ट' सारिजानाय दिन बा मास बेवहाय जों रंजानांगौ, जों बेखौ बाख्नायनांगौ। गोसोनि साननायजों बायदि बायदि गावनि गोसोखौ लेथ्रा ओमफ्राय हाबाव जिसु ख्रिस्ट'आ जोंनो सान्थिखौ होनो बे मुलुगाव बे जन्म जाफैबाय। बे मोनसे जोंनि थाखाय सम, जोङो बुंनो हाया जों पाप मावा होननानै। जों मानसि जानायखाय जोंनि रायनाय होननाय मावनाय दांनायजों जों पाप अफरा गोरोन्थि मावो, खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगां जोंनि सुबुं माहारिनि पापनि थाखाय बे खालबारि क्रुसाव जिहेथु आलायजादों आरो बिनि गेजेरजों जोंहा बासायजानाय दं। दिनै बे मोनसे सेलिब्रेसननि गेजेरजों सम्पुर्न जोंनि पाप अफरा गोरोन्थिखौ जोङो इसोरनो होयोब्ला, जिसुनो होयोब्ला जोंनि माहाखौ मोननो हागोन, आं बेखौ मिथिहोयो। जिसुआ बे मुलुगाव जोंनि जिबनाव रंजानाय सान्थि आनन्द, जाय सान्थिखौ जों बे जोंनि बे खृष्ट सिबियारिफोरनि समाजाव बे गाननाय जोमनाय जानाय लोंनाया जोंनि थाखाय देरसिन नङा, खिन्थु जोंनि लागै 2000 बोसोर सिगां जे जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बासायनो जुदि बे सारिबाय, जों बे समखौ मोननाया जोंनि थाखाय बेयो बिराद गोनांसिन देरसिन होननानै आं सानो। आं सानो सोरबा गस्ला गोदान मोनाखै बा दख'ना गोदान मोनाखै, गाननाय जोमनाय गोदान मोनाखै, बेनि थाखाय गिर्जा हाबनाय नङा बा इसोरखौ बाख्नायनाय नङा। बेयो आं सानो जों मानसिफोरनि थाखाय बेयो गोरोन्थि जागोन। जिहेथु जोंहा बासायजानाय सान्थि गोजोननाय रंजानायखौ जिसु ख्रिस्ट'निफ्राय मोनबाय, आं सानो बेनिफ्राय देरसिन जोंहा जेबो गैया। आसा गैलिया।